मा जाबावनांगौ जाखो हामगोना हामा जाखो बिहामजो आदै जेबो जिंगासिनो नाङा नों हामजोआ थाबैनो हामगोन माब्रै हामगोन आंनि बिहामजो आखायाव फैसा थाइसेबो गैया मुलि बायनो फैसा थाइसेबो गैया बहा मोननानै आङो मुलि बायनानै जाहोबावनो आङो बिहामजोखौ माब्रै हामगोन बिहामजो आंनि खाफालानो सुनि दिनै आंनि हिन्जावाबो बेफोरबायदि बेमारजोंनो गिलु बालु भुगिनानै आंखौ बेसेबांबा गोजानाव गारनानै थांबाय आरो दिनै फिन खनसेबाव आंनि बिहामजो सना लोखिया बेफोरबायदि हालोदाव फैबावबाय आदै जिंगासिनो नाङा गासैबो इसोरनि सायाव फोथायनायखौ लाखि डक्टर बाबु आंनि आखायाव दा थाइसेबो फैसा गैथ'वा आं नोंनाव आखाइ खबजोबनानै आरज गाबो डक्टर बाबु आंनि बिहामजोखौ मोजाङैनो मोजां फाहामहरदो आं हा फाननानैबाबो रांखौ होफैगोन आङो अन्नानै डक्टर बाबु आंनि बे आरजखौ खोनासंदो आदै आं आरो मा बुंबावगोन नोंथांमोननि हालोदखौ नुनानै आंनि गोसोआ जोबोद गाबखांनाय फैदों आदै नों हामजोनि थाखाय बथलनै थैनि गोनांथि जाना दङ दा बे थैखौ नोंसोरो बबेयावबा सोरनियावबा मिलायबायो खोमा नागिरनानै थाबैनो लाबोदो नङाब्ला डक्टर बाबु बिदि दाबुं आंनि बिहामजोआ हामगोन आरो हामथारनांगौ बे बथलनि थैखौ आङो जेरावखि जायाब्लाबो मिलायनाय मोनोब्ला नागिरनानै थाबैनो लाबोगोन आङो आंनि बिहामजोखौल' नोङो मोजाङैनो मोजां फाहामदो डक्टर बाबु आं हा फाननानैबाबो रांखौ होफैजोबथारगोन आङो डक्टर बाबु आं थांनोसै दे जागोन आदै हानायमानि थाबैनो लाबोनो नाजादो निजिरा ओइ सोर नोंलाय आरो सोरनि पारमिसन लानानै नों बेयाव हाबफैखो निजिरा आयै निजिरा मारै जाखो बे निजिरा नोंथाङा दानो गोख्रैनो बेनिफ्राय ओंखारलां बेवहाय रावनिबो पारमिसन गैया हाबनायनि नोंथाङा सोर आरो बेवहाय मानो फैदों आरो बेखौ नों माबोरै सिनायो आंखौ निमाहा खालाम निजिरा आंखौ निमाहा खालामदो निजिरा मा जाखो नोङो आंखौ निमाहा खालाम पेसेन्टआ दा जोबोद क्रिटिकेल कन्डिसनाव दङ नोंथाङा पेसेन्टनि सायाव बेफोरबायदि दावराव-दावसि खालामबाय थानो नांथ'आ नोंथाङा ओंखारलांदो बेनिफ्राय नङाब्ला आङो नोंखौ दानो सिगाङाव लिंहरनानै नाख्रां नुख्रांब्लाबो थिनहरगोन आरो बे आंनि हिन्जाव नों सोर आंखौ बुंनो नोंहा मा मोन्थाय दं आंनि हिन्जावखौ बेफोरबायदि बुंनो थाखाय आंनि हिन्जाव बियो आंनि हिन्जाव आं जा खालामनो गोसो खालामजोबनो हायो आङो नोंथाङा सोर आंखौ बेफोरबायदि बुंनो थाखाय निजिरा आंखौ निमाहा खालाम नोङो आंनि थाखायनो दिनै नोङो बेफोरबायदि जानांबाय निजिरा अन्नानै मेगनखौ खेवदोना निजिरा माबा मोनसेथ' बुंदो मेगनखौ बेखेवदो निजिरा आं फैदों निजिरा दिनै आंनि गाज्रि आखल गाज्रि दायनि थाखाय आंखौ निमाहा खालाम निजिरा मिथिस्लाबैयाव आं गोबां नोंजों इनाय अनागार गाज्रि खामानि मावबोबाय बे दायनि थाखायनो आंखौ मा साजा होगोन नाथाय अन्नानै निजिरा मेगनखौ खेंदो निजिरा नोंथाङा पेसेन्टखौ बारा डिस्टार्ब दा खालामसै नोंथाङा बेनिफ्राय ओंखारलांदो डक्टर आंनि हिन्जावा हामगोन ना हामा आरो बेयो मा जादों डक्टर अन्नानै आंनो खोन्थादो आं जोबोद मिथिनो लुबैदों आंनि हिन्जावा मा जादों मा नोंनि हिन्जावा मा जादों नों जेबो मिथियाखै दासिमबो बिदिब्लालाय नों मानोथो फिसाय जाखो जेबो मिथियाब्ला नंगौ डक्टर आंनि हिन्जावा मा जादों मा बेमार जादों बेहा आं दिनैसिम जेबो मिथियाखै आंनो खोन्थानानै लायाखै बियो दिनैसिम बियो मा जादों अन्नानै डक्टर नोंनो खोन्थादो आंनो आंनि हिन्जावनि जोरिया थारैनो मा बेमार जामारदों
नाय नोंथां, आं मिथिगौ नोङो बे बेमारनि नामखौ खोनाबोला जोबोद दुखु मोननाय फैगोन होननानै। निजिरानि हालोदा दा जोबोद गाज्रियाव दङ। नाथाय डक्टर, आंनि हिन्जावा मा बेमार जादों नामखौथ' खोन्थादो, अब्लासो आं मिथिगोन आंनि हिन्जावा मा जामारदों। नामखौ खोन्थाबोला नोङो सोमोनांनाय नङाथ'? प्लिज डक्टर, नामखौ खोन्थादो, आं मिथिनो लुबैदों आंनि हिन्जावनि जिराया थारैनो मा बेमार जामारदों। खोनासं बिदिब्ला, निजिरानि बेमारा ब्लाड केन्सार जादों। मा? ब्लाड केन्सार? औ, ब्लाड केन्सार। बिनि जिउआ दा इसोरनि सायावसै। निजिरा, निजिरा, डक्टर, डक्टर, डक्टर! डक्टर, निजिराया हाबा जाबाय डक्टर, प्लिज अन्नानै बेखौ थाब निजिरा। सिस्टार, नोंथाङा माबार बेनिफ्राय ओंखारलांथ'दो। हे आनान गसाइ बोराइ बाथौ, माबा मोनसे लामा दिन्थिना होथारदो आंनो। बेवाइफोर दङना? बेवाइफोर दङना गैया जाखो? गैया नामासै रावबो? औ आयं, मामोन? हा बाबु, नोंफा गैया नामा? ओहो आयं, आइ आरो बाबामोनहा गैया। आब'मोनहा आलासि जाहैदोंमोन, फैयाखै दाबो। दे बिदिब्ला आयं, गैयाबालाय। मास्टार बाबु, दङना गैया जाखो? मास्टार बाबु! हे आफा गसाइ, माबा मोनसे राहा दिन्थिथारदो आंनो। ए माथो नोंसोलाय? मास्टार बाबु, आंखौ अनदो मास्टार बाबु। मा जालायखो नोंहालाय? फै जिराय फै। मास्टार बाबु, आं जिरायथ'नो हानाय नंला। आंनि बिहामजोनि जिराया जोबोद गाज्रि हालोदाव दङ। अन्नानै आं नोंनाव। मा? फैसा लांनो फैदों? फैसा लांनो फैदोंबा गैया। हरा आङो। सिगांनि लांखानायखौबो दाबो होआखै नोंसोरो। आरो दा लांफैबावबाय। मास्टार बाबु, अनदो एसे। आं नोंनि सिगांनि लांनाय आरो दा लांफैबावनायनि सुदै मुलि गासिबो होफैजोबगोन आङो। अन्नानै बेबारावबो आंखौ खेबसे अनबावदो मास्टार बाबु। आदै! मैला मैथा खर'ना नांनाय आखाइफोरजों आंनि आथिंखौ दाला नोंसोरो गोसोगैनो। मास्टार बाबु, बे खेबावबो आंखौ खनसे अनबावदो। आं नोंनि फैसाखौ सुदै मुलि हा फाननानैबाबो गासिबो होफैजोबगोन। बे खेबनि थाखाय आंनो एसे रां हरबावदो मास्टार बाबु। आजांबावबाय आंनि आथिंखौ? नै बाराबा। आइदै! नोंनि न'खौ आं नायबाय थानांगौ नामा? जेब्लानो गोसो अब्लानो थाखा लांफैयो, जेब्लानो नांगौ अब्लानो थाखा लांफैयो। मा नोंनि थाखाय आंहा थाखानि बिफां दङ नामा? आंनाव मा थाखानि बागान दङ? बिबानो मोननाय? नों दोनफैखानाया आंनो खामायनानै? हा? थाखा नांगौ बुंफैबाय थायो। गैया आंना थाखा गैया। ओंखारलांदो नोङो बेनिफ्राय। मास्टार बाबु, नों सासे मास्टार जानानै बेफोरबायदि खोथा दा बुं। आं नांगौबा आंनि हाखौ आङो नोंनो होलांगोन। बे खेबनि थाखाय आंनि बिहामजोनि बेमारखौ नायनो थाखाय रां एसे हरबावदो मास्टार बाबु। सिगांनि लांखानायाबो सुदै मुलै बेसेबांबा बुरजा जाबाय। आदा नोंनो बेसेबां नांगौ? मास्टार बाबु, आं बुंस'नो हाया आंनो बेसेबां नांगौ। नाथाय आंनि बिहामजोनि जिउखौ बासायथारनांगोन आङो। आं बे फैसाखौ लांनानै जुदि बिहामजोनि थाखाय
थैबायनानै होनो हायाब्ला आंनि बिहामजोआ मा जादों बुं नोंनि हाजोआलाय आंनि बिहामजोआ जोबोद गिदिर बेमार जादों बिनि बेमारखौ फाहामनो थाखाय बेसेबांबा बुरजा रांनि गोनांथि जाना दङ आंनाव थाइसेबो रां गैया आं अबेयाव दाहार बिना मोनगोन आङो बेखायनो आङो मास्टार बाबु नोंनावनो फैबाय आङो मास्टार बाबु आखाइ खबजोबनानै आं नोंनाव आरज गाबो बे बाराव आंनो जाखिनि रां नांगौ बेखौ हरदो आंनि हाखौ आं नोंनो होलांगोन आङो होमारगोनथ' नोङो नोंनि हाखौ औ मास्टार बाबु आं आंनि हाखौ नोंनोनो होलांनोसै आंनो हानि बदल फैसा हरदो आंनि बिहामजोनि जिउखौ बासायदो मास्टार बाबु आंनि बिहामजोनि जिउखौ बासायदो जागोन दे आं नोंनो रांखौ हरनोसै रांनि बदल आंनो हाखौ गासिबो होजोबनांगौ जोबोद जोबोद साबायखर मास्टार बाबु रांखौ आंनो गोख्रै दिरुनना हरदो आरो हाखौ नोङो मा खालामो खालामदो बुं बेसेबां नांगौ गासै 5 लाख नांगौ 5 लाख हरदो नोङो आंनो फैसाखौ लांनानै देनां हाखौ बिफिननो मोननाय नङा दे होनखाबाय आङो जागोन मास्टार बाबु नों फैसाखौल' हरदो आंनो मा बारनो दे दसे जिरायथ' आं लायगासिनो दङ फैसाखौ फैसाया लांदो जोबोद जोबोद साबायखर थाबाय नोंनिसिम